खुलुमबाय लोगो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय। पिएम किसान साम्मान निधि यजनानि जोंहा 23थि खिस्तिनि रांखौ जोंहा मोननो थांगासिनो दं। दा 20 जुनहालागै जोंहा रांखौ मोनजोबगोन गासैबो। दा जोंहा EKYC जोंहा खालामना लानांगौ। दा गावनो दखानाव एबा अनलाइन दखान शपफ्राव CSC सेन्टाराव थाङालाबासिनो जों गावनो माबोरै बानायनो हायो बेनि सायाव जागोन भिडिअआ। दा भिडिअखौ जोबजासिम नायज्लांबानो जों गावनो खालामनानै लानो हागोन। दा भिडिअखौ थौदो जागायदिनि। गिबियाव जों प्ले स्ट'राव थांनानै जों मोनसे एप जों बेयाव डाउनलड खालामनांगौ, पिएम किसान गल्ड, बेखौ जों डाउनलड खालामनांगौ। आं डाउनलड खालामखांखाबाय अलरेडि। दा बेयाव अपेन देखायदों। आरो मोनसे एप डाउनलड खालामबावनांगौ, आधार फेस RD। दा जों बे मोननै एपखौ जोङो पिएम किसाननि जों EKYC खालामनो थाखाय जोंनो बेखौ नांगौ। दा आधार फेस RDआ डाउनलडल' खालामनांगौ। बेयाव जों एपखौ जों जेबो खामानि मावनाङा, बेयाव जास्ट बेखौ डाउनलड खालामनांगौ। दा बेनि उनाव जों एपआव थांगोन पिएम किसाननि बेयाव। दा जों लगइन खालामनांगोन। लगइन टाइपआव जों बेनिफिसियारि बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव रेजिस्ट्रेसन ID आरो आधार नाम्बारजों जों बेखौ लगइन खालामनो हागोन। दा आंनाव आधार कार्ड दं, दा आधार कार्ड आरो फेस होनानै जों बेखौ लगइन खालामनांगोन। दा फेसखौ होनांगोन। दा फेस होखांनायनि उनाव बियो बिदि जाबाय। दा डेशबर्डआव थांनानै जों EKYC for Aadhaar beneficiary बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव आधार नाम्बारखौ टाइप खालामनांगोन। बेनि उनाव सार्च, दायो स्टार्ट EKYC। दा बेयाव एमपिन बिदों। दा एमपिनखौथ' फरगट पासवार्ड होनानै जोङो बेखौ जों रिसेट खालामफिननो हायो। दायो OTP थांगोन। दा OTP होनसै। OTP होखांनायनि उनाव नों गावनि गोसोबादि 6 डिजिट बेयाव जोङो एमपिन रिसेट खालामफिननो हागोन। दा डेशबर्डआव थांफिननानै जों बे EKYC for Aadhaar beneficiaries बेयाव क्लिक खालामनानै आधार नाम्बार होफिनगोन। बेनि उनाव स्टार्ट EKYC बेयाव क्लिक खालामनानै नों मा एमपिन दोनामोन बेखौ जोङो बेयाव रि टाइप खालामनांगोन। बेनि उनाव बेखौ टिक मार्क होदो, स्केन फेस। दा फेस होनांगोन। दा बेयो जाबाय। बेबादि जाखांबा जों बेयाव साक्सेसफुल देखायनायखौ जों नुनो मोनगोन। भिडिअआ बेखिनियानोमोन। दा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो माबेबा प्रब्लेम जादोंबा कमेन्ट सेक्सनाव सोंहरनो हागोन। दा गोजोन्थों।